प्रकाश आदाखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरग्रोयो जोङो दिनै मोजाङै मोजां न'आव मोनफैबाय मारखौ मोनफैगोन बा जोङो मोनसे माने प्रकाश आदानो मोनसे भिडिअ हरदोंमोन बे भिडिअआ गोबां भाइराल जाबाय भाइराल जानाय हिसाबाव जोंखौ बयबो मानसियानो फन खालामबाय बहा दोङो बहा मादों माबोरै दङ बै हिसाबाव जेनेबा फन खालामनानै जोंखौ लायनाय हिसाबाव जों दिनै मोजां मोजां मोनफैबाय आरो मोनफैनाय हिसाबै जों गामिनिफ्राय आलादा दोनदो जोंखौ नैबे न'आवनो दोङो आरो जोंनि जानाय लोंनाय थानाय गासिबो माने आलादाखा आरो गुबुननिफ्राय जाहाथे फैनाय मानसिफ्राबो जाहाथे बेबायदिनो आलादा थायो आं बेखौनो खावलायो आरो आं मोनसे खावलायबावो जे दाबो आंखौ मिया मेक्सिमाम 7टा बाजियाव मोनानि 7टा बाजियाव आंनि भिडिअ नुनाय लोगो लोगो फन खालामदो दाबो हावरायाव 150 माने 150 जन मानसि दंबावो होननानै आंनो माने सासे आंनि लोगोआ फन खालामदो आंनि भिडिअखौ नुनाय हिसाबाव जाहाथे आङो खावलायो जे बै 150 जन थानाय मानसिखौ जाहाथे हेल्प खालामो बा लाबोयो आरो आं होनखायो आसाम भबन दोङो बे कलकातायाव बे बास स्टेन्ड खाथियावनो अनलि 5 किल'मिटार जायो बे आसाम भबनाव खुनु मथे माने जोंनि आसामिस नेपालि बर' हिनजाव खुनु रावखौबो एक्सेप्ट खालामाखै बै एक्सेप्ट खालामै हिसाबाव जों माने दुखु नांथावना जादों माने बाहेरनिफ्रायथ' लक खालामना दोनखादों नङा होमबा बयबो जोंखौ हाबनोनो होखायाखै आरो जोंथ' रायलायाखैनो बेबायदि जों सानदोंमोन एसे एनै जेनेबा हेल्प खालामगोन लाखियाबाबो दै गरसेबाबो जों मोनलोंगोन स्टेसनावथ' जों मोनलोंखायाखै थिग तेन'का आरो बेथ' आलानिखौ बुंखाना मैयानो बुंखादों पुलिस दं थखनदों थुख्रांजानाय बुजानाय दै सारना होजानाय थिग तेन'का थेवब्लाबो जों गोबां खस्थ' दंबाबो जों न'आव मोनफैबाय आं आरो बुंबावो लास्टआव बेनो जे प्रकाश आदाखौ रोजा रोजा जों बयबो माने साबायखर बावदों हेलो गाइस जोंनि बर' हारिनि आदै मादै आदाबा जोंनि फंबाय बिनानावमोन आरो लोगोसे बर' हारिनि आंगो लोगोफोर आंनि मुं प्रकाश नार्जारी नोंथांमोना नायदों पिएम सेटअप चेनेल लोगोफोर आं गोबां गोजोननाय मोनबाय कि बिसोरो जायफोर मानसिफ्रा मैया आं भिडिअ आपल'ड खालामदों बिथांमोना दायो न'आव सहैबाय आरो गोबां मोजाङै बिसोरखौ माने जायगायै जोथोनै दोनदों गुबुन जायगायाव बाट गामियाव सफैदोंब्लाबो गामि सिङाव बा न' सिङाव सोहैयाखै बिसोरखौ जाय गामि मानसिफोर बिसोरखौ माने बेलेग जायगायाव दोनदों जमायै दोनथ'दों बिसोरखौ चेकआप खालामगोन जानांगौ बिसोरखौ बिनि उनावहायसो बिसोरखौ न' सिङाव एन्ट्रि खालामगोन बिसोरखौ जानाय लोंनाय न' थाग्रा खुलि बानायनानै होजोबदों फेसिलिटि गासैखौबो होजोबदों आरो बिसोर बेखौ बेबायदि खामानि मावनायखौ गोबां मोजां मोनदों गावसोरबो बेफोरबायदि थानो लुबैखादों स' सेल्युट टु इउ गाइस नोंथांमोना बेफोरबायदि खामानि बा बेफोरबायदि मावनाय जाय गामिया गावनि गामिखौ जोथोन लाखिनो नागिरनायाव नोंथांमोनाबो बेबायदि मदद होदों स' अके गाइस नोंथांमोना सफैबाय आरो नोंथांमोना आंखौ थेंक इउ जासिहरदों वेलकाम आरो नोंथांमोना बेबायदि दुखुखौ खोन्थाहरनायनि थाखायनो आंबो बेखौ भिडिअखौ बानायनानै होनांगौ जाबाय मानो होनबा बयखौबो हेल्प खालामनाया गोबां मानसिनि धोरोम आरो बेबायदिनो खालामलायनांगौ नोंसोरबो इयुनाव सोरखौबा बेबायदिनो हेल्प खालामबानो जाबाय आरो बिनि गेजेराव आं बेखौबो बुंनो सानो कि माखासे मानसिफोर गामियाव फैदों होननानै जानला मोनला डाइरेक्ट न' सिङाव हाबनो बेफोरबायदि लुबैनाङा नैबे माखासे सेंग्राफ्रा जेरै गामियाव फैदोंब्लाबो जे गामिनि रुलखौ फालिदों जे मोनफ्रोमबो गामिया दा बेबायदि लकडाउन खालामनांगौ येस गोजान गोजान जायगानिफ्राय खामानि मावनानै फैनाय सुबुंफोरखौ जानला मोनला हरथारै न'आव सोनो नाङा जेरै बिसोर सेंग्राफोरखौ जाय सेंग्राफ्रा मानसिफ्रा बुंदों दा बिसोर जेरै मानसिफ्रा माने रायजो राजाफ्रा जेरै बिसोरखौ माने गुबुन जायगायाव दोनदों जानाय लोंनाय फेसिलिटि होनानै बेबायदिनो गुबुन गामियाबो बेबायदिनो थिग बेबायदि पलिसिखौनो लानानै खामानि मावनांगौ जानला मानला मानसिफोरखौ सोलाबायनो नाङा गामियाव मानो होनोब्ला जों जेसेबांखिनि बे भाइरासनिफ्राय रैखाथि थानो लुबैदोंब्ला बेनिफ्राय डिसटेन्स थानायानो गोबां मोजां मानो होनोब्ला बे भाइरासआ गोजान गोजान जायगानिफ्राय बिराद गोसारगासिनो दङ आरो बुहुमावनो साग्लोबगासिनो दङ आरो टाउनाव बेफोरबायदि भाइरासआ बांसिन साग्लोबनाय जायो मानो होनोब्ला थांलाय फैलाया बांसिन टाउन एरियायावनो जायो जोंनि गामियाव इसेबां बिदि जाया जों गामियाव जुदि बैफोर भाइरासआ फैयाब्ला जोंहा जेबो गिनो गोनां गैया बाट टाउनावसो एसे गिनो गोनां जायो स' आं बेखौनो बुङो कि जायफोर मानसिफ्रा गोजान गोजान जायगायाव खामानि मावहैदों बिसोर कम्पानिनि सिङावनो दंब्ला बिसोरो बेयावनो थाबाय था कम्पानिनि माखासे मानसिफ्रा बेखौ रेसपन्सिबिलिटिखौ लाखागोन कम्पानिनि मालिकआ रेसपन्सिबिलिटिखौ लाखागोन नोंथांमोना गोदावनो नाङा आरो बांद्राय जुदि नोंथांमोना कम्पानिनिफ्राय ओंखारबाय अब्ला नोंथांमोना थानो जायगा गैलाबा बड'लेण्ड गेस्ट हाउसखौ नागिरनानै थांबानो जाबाय आसाम भवनफोरखौ नायनानै थांबानो जाबाय दुखुनि बाथ्राया बेनोखि जायफोर मानसिफोरा मैयाहाय हावरायाव जुदि बेफोरबायदि प्रब्लेम जाना दंमोन बिथांमोना आसाम भवनाव थांदोंमोन बाट बिसोरखौ सोआसै गोबां दुखुनि बाथ्रा बाट आं बिनिखायनो बुङो जोंनि बर' हारिनि सरकारखौ कि जोङो मोनफा मोनफा स्टेटआव जोङो बर'नि बड'लेण्ड गेस्ट हाउस दोनथारनांगौ येस बे आसाम भवन जाय बे हावरायाव ओंखारदोंमोन बिनि बेवहाय माने बड'लेण्ड गेस्ट हाउस दङ बिनि थाखायनो बिसोर आसाम भवनाव दोनाखै खोमा दां बेबो जानो हागौ मानो होनबा जोंना अलरेडि बड'लेण्ड गेस्ट हाउस दङ बिनि थाखायनो जानो हागौ आरो
लोगोफोर आखाइफोरखौ मोजां सुबाय था नोंथांमोना बेखौथ' मिथिखायो आरो आखाइखौ सुवालासिनो मोखाङाव दांनाङा आरो बिदिनो गुजुयोब्ला खुगाखौ माने फांथेनानै रुमालफोरजों फांथेनानै गुजुबानो जाबाय आरो बिनि गेजेराव डिसटेन्सफोर थानाया बे समावहाय मोदोम नांजाबना थानाय सम गैया गावखौनो गाव साफा जानाय लोंनायफोरखौ नायबिजिरबानो जाबाय मोजाङै आरो बिनि गेजेराव गामिनि बा सरकारनि बोसोनफोरखौ फालियो बयबो आरो मोनफा मोनफा गावनि गामिखौ रैखाथि होनो थाखाय जेरै बिसोरो माने नैबे सेंग्राफोरनि गामिया जेरै माने पलिसि दादों रुल दादों बेफोरबायदिनो बयबो गामिया दानांगौ मानो होनबा जानला माला बिदि हाबलाबायोब्लाथाय बै भाइरासा फैयोब्ला सन्देर फैयोब्ला गोबां गिनो गोनां स' बेनिखायनो जुदि गामिया जुदि गोख्रोंब्ला रावबो बेबायदि हाबनो हाया स' लोगोफोर आं बेखौनो बुंनोसै कि नोंथांमोना गोबां माने खस्थ'यै फैबाय न'आवहाय बा नोंथांमोना सफैबाय आंनि थाखाय बेनो गोजोननाय आरो बयबो रायजो राजाफोरा आं खुलुमनाय जासिहरो नोंथांमोना मदद खालामनायनि थाखाय आरो आबसुफोरखौबो खुलुमनाय जासिहरो नोंथांमोना मदद होनायनि थाखाय आरो पुलिसफोरखौबो आङो खुलुमनाय जासिहरो नोंथांमोना मदद होनायनि थाखाय स' जै बर' हारिनि जै अरायबो जों खौसेथि जागोन आरो बिनि गेजेराव जोङो गावजों गाव मदद होलायगोन खुलुमबाय